Cis embu goja. Embuआनो embu ओरैबायदि embu. Miथिं सिरबाय गोराहांबाय. Embu mali embu. फारसेनिफ्राय embu गोजा नै. सब embu बिथिंबो embu. नै आसोला जिरगासिनो. Finishing an एबि जिरगासिनो. साफा embu खनसे देखायबावनोसै. साफा embu नै. Embuआनो embu. Ses embu goजा. Oh my god. बागानफ्राव नागिरदों आरो बागान जिंगाबेल बागान मासबुत बागानाव नागिरहैदों जोङो दायो 1टा बाजि जाबाय मानसिफोर उन्दुनायखाय बारा गोसा बखिनो हायाखै आङो 1टा बाजि जाबाय जोंहा जों एम्बु बेदर गोदागासिनो आरो जोंनिया पार्टि जानो नागिरदों जों एम्बु बेदर नै बिथांमोना गोदागासिनो दांबाय सुबाय नै सुजेनबाय Oh my god बेदरफ्रा नै बाल्थिंसे जाखाबाय नै बाल्थिङाव बाल्थिंसे ब्रा है सिदोब आइथिं मोनसे फैफादों बिगुरा आइथिं मोनसे फैफादों है मानो गादों बाल्थिं मोनसे जामारथारसिगोन माबा जामारसिगोन इसेबानो 10 केजिसो जागोन नामालै थिगानो जानाय बाल्थिंसे जाबाय दैलायसै दे लुलायदो लुलायदो बेदरा भिडिअ खालामना हलाय भिडिअ खालामबाय आरो लुलायदो नायदो है बिदि खालामना आइथिंजों बेदरा भिडिअआवहाय एसे माबा नुदोंलै र'ब्रा आया लांबायसै दा मा आरोना बरिया बेदर बिथांमोना गोदागासिनो आरो नै What is this bedor? Good shot. Good shot. Deh, lalu. Beफोरबायदि आरो बेदरा मिथिखायो बेफोर बर'नि खाजा बिथिंबो होगासिनो नै 1टा बाजि जानायखाय एसे मेगनाबो रोमो मोनबाय उन्दुनोबो ओंखारबाय अब्लाबो खस्थ' मस्थ' दांबाय जोङो नै बेदरफ्रा रोनो मोनजासिगोनथ' रायजोफोर लोगोफोर नोंथांमोनाबो जानोबा नागिरनानै मोनगोन नोंलाय अबसे अनलाइनाव बिहरबा फट'खौ नायबानो जाबाय भिडिअखौ नायबानो गोजोननाय लाबानो जाबाय मिथिबाय भिडिअफोरखौ नायनानै गोजोननाय लादो आं एसे बेदरफोरखौ गोदानायखौ नोंथांमोननो गोरै खोन्थालायनोसै बिदि गोदायो नै बिदि गोदायो yes आरो नै हानबावदों बिथाङा yes बिथांमोना हख्लायगासिनो आरो आसोलफ्रा 25 बार सारबाय नामा नोङो इनि दुखु बिदि आरो जोङो एम्बुआ एकदम बुरजा मोनदों